हेल' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां, अब्लानो नोंथांमोना मिन्थिनो हागोन आरो बुजिना लानो हागोन। गिबि निउसआनो जाहैबाय रन्जन दैमारिनि बिलखौ नाजावाखै गोजौ बिजिरसालिया। गुवाहाटी बिजिरसालिया रन्जन दैमारिनि बिलखौ नाजावाखै। 2008 मायथाइयाव बम बेरफ्रुहोनायनि थाखायनो रन्जन दैमारी आरो बेजों लोगोसे साबा जेलाव थाफानायफोरनि बिलखौ नाजावाखै आरो फेल खालामना होनाय जादों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। क्लियार खालामना होनि, रन्जन दैमारिनि बिलखौ नाजावाखै गोजौ बिजिरसालिया। गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिनि बिलखौ फेल खालामना होनाय जादों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। गोबां मानसिनि गोसोआवनो मोनसे सोंलु जागासिनो जे आसामाव लकडाउन जाफिनगोन नामा? लकडाउन जायोबा मा जाफिनगोन? 2020 मायथाइयाव जेरैबायदि जालांबाय बेबायदि जाफिननो गोनां जाबा मा जागोन? जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइयाव जेरैबायदि लकडाउन आरो कोरोना भाइरास जानायनि थाखाय लकडाउन होदोंमोन आरो बे लकडाउनाव गोबां मानसिफोरा जोबोद दुखु दाहा खस्थ'जों भुगिनो गोनां जादोंमोन आरोना। गोबां खस्थ' मोननो गोनां जादोंमोन मानोना मोजांनि थाखाय खालामदों आरो थेवबो गोबां सुबुंफोरा खस्थ' मोनदोंमोन। आरो बेनि जोहैनो आरोबाव दा जोंनि आसामाव कोरोना भाइरासआ फैफिनबाय। बे कोरोना भाइरास फैफिननायनि जाहोनाव गोबां मानसिनि गोसोआव सोंलु जागासिनो जे आसामाव कोरोना भाइरास फैफिनबाय जेला लकडाउन खालामफिनगोन नामा? बेनि फिननायानो जाहैबाय दानो लकडाउन खालामथ'वा। मानो होनोब्ला हेमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि बायदिब्ला हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि देग्लाय बैसागोखौ मोजाङै फालिनो मोनगोन होननानै, बयबो मोजाङै फालिनो मोनगोन होननानै बुंदों। बेयावनो जों क्लियार जायो जे देग्लाय दानो लकडाउन होथ'नाय नङा आरो होगोन होननानैबो दासिमबो थिरांथा लानाय जायाखै। आंनो गोबां सुबुंफोरानो सोंहरगासिनो दं, फरायसुला गोबां स्टुडेन्टफोरानो सोंहरगासिनो दं जे देग्लाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामा जागोन ना जाया होननानै। बेनि फिननायानो जाहैबाय जागोन। नोंथांमोना फरायनायखौ गारनो नाङा, नोंथांमोना फरायनायखौ कन्टिनिउ खालामबाय था। देग्लाय मेट्रिक आनजादा जाथारगोन। लकडाउन जागोन होननानै साननाङा आरो भाइरास फैदों होननानै नोंथांमोना जे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि एग्जामा जाया होननानै साननाङा। थारैनो जागोन, नोंथांमोना मोजाङै फरायबाय थाल'। नम्बर 4 आव दं BTC आव जोंनो सरकार दागोन। दिसपुराव सरकार दानाय लोगो लोगोनो जोंनि BTC आवबो जोंनो सरकार दागोन। बेखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो BTC आव जेसेबां MLA सिट दं गासैबो बिथांमोनानो देरहागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। लोगोफोर, भिडिअ'आ बेसेनोसै। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां नांबाय अब्ला नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो अननानै शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। अके लोगोफोर, बाय बाय।